खुलुमबाय दिनै 20 जानुवारि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि, फालांगिनिफ्राय मुलाम्फा जागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। वृष राशि, फालांगियाव 2 गुन मुलाम्फा जागोन। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मिथुन राशि, लोगोफोरजों नांज्लायनाय जानो हागौ। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कर्कट राशि, फालांगियाव गोसो हो। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। सिंह राशि, नोंथाङा सासे लोगोनि लोगोखौ गोमागोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कन्या राशि, प्रम'सनजों लोगोसे खामानिनि नारसिननाया बांगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। तुला राशि, दाहार होनाय रांखौ होफिनगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। वृश्चिक राशि, फालांगियाव सांग्रांथिनि गोनांथि दं। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। धनु राशि, रावनोबो रां दाहार होनायनिफ्राय गोजानाव था। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मकर राशि, नखरारि फालांगियाव हेफाजाब होगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कुम्भ राशि, खामानियाव रागा जोंनायनिफ्राय गोजानाव था। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मीन राशि, फालांगिया सानसे 2 गुन आरो हरसे 4 गुन जौगागोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। दिनै राशिफोरनि एसेनोसै, गोजोन्थों।